दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बाक्सा जिल्लानि सालबारि आरो मसलपुर साब डिभिजनाव थानाय जोंनि जिखिनि कलेज दङ बे कलेजफोरखौ लानानै दिनै बे सिके कलेजाव एकाडेमिक आरो ससियेल मोननै इस्युसखौ लानानै सोलोंथाइनि आरो समाजारि बे इस्युफोरखौ लानानै बेयाव मोनसे स्पेशल इन्टारेक्शन सेसन जों लानाय जादों। थांनाय 29 तारिखआव उदालगुरि कलेजाव उदालगुरिनि सिङाव थानाय गासै डिग्री कलेजनि स्टुडेन्ट इउनियन आरो इउनिट कमिटि एबसु आरो बिनि कलेजफोरनि स्टुडेन्टफोरखौ लानानै सेम हाबाफारिखौ लादोंमोन आरो गाबोनो क'क्राझार गार्ल्स कलेजाव बे एखे हाबाफारिखौ लानाय जादों। गुबै बाथ्राया जाहैबाय जे जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा सोलोंथाइ आरो एकाडेमिक रिलेटेड गोबां जेंनाजों मोगा मोगि जानाङो, नाथाय बिथांमोननि जे जेंना जेंसिफोर बेखौ जोङो मोजाङै बिथांमोना बुंनो थाखाय स्कप मोना आरो गोबां खेथ्रआव गोबां बिथिङाव बिथांमोना माने आनहार्ड जानानै थायो। दा बेखायनो जों दिनै बिथांमोननिफ्राय गोबां बाथ्रा खोनासंबाय आरो मेनलि बेयाव जोंनि कलेजफोराव जेफोर डिपार्टमेन्ट दङ बे डिपार्टमेन्टआव साफिसियेन्ट प्रफेसार गैया। बे 1 नम्बर 2 नम्बराव लेखानि प्रब्लेम बे बाथ्राखौ बुंदों आरो बिनि अनगायैबो साफिसियेन्ट नाम्बार अफ माने क्लासरुमनि बा इनफ्रास्ट्राक्चारनि आंखालनि बाथ्राखौ बुंदों। बिनि अनगायैबो माखासे जेंना जेंसिफोरखौ बिथांमोना जोंनो फोरमायदों जे जिखिनि जोङो माने रेफारेन्स बुक मोननांगौ, बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव माने टाइम मथे रिजाल्ट होनांगौ। दिनै फार्स्ट सेमेस्टार आरो 2020 आव जानाय जि माखासे थार्ड आरो सेकेन्ड सेमेस्टारनि जि एग्जाममोन बे एग्जामनि रिजाल्टखौबो दाबो मोनाखै, जायनि थाखाय गोबां स्टुडेन्टफ्रा माने नोङो बिसोरो कन्टिनिउ खालामनायनिफ्राय डिप्राइभ जादों। लोगोसेनो बे स्टुडेन्टफ्रा दिनै हायार इडुकेसन लानो थाखाय स्कप मोनाखै। थांनाय कभिड टाइमाव अनलाइन जि माने क्लास जादों माने एग्जाम जादोंमोन, बे अनलाइन एग्जामनि रिजाल्टआ गासैबो 0 फैदों आरो बेखायनो बेखौ लानानैबो स्टुडेन्टफोरनिफ्राय मोनसे कमप्लेन फैदों। बे गासैबो कमप्लेनखौ जों दिनै खोनासंबाय आरो बेखौ सुस्रांनायनि थाखाय बड'लेण्ड इउनिभार्सिटि आरो कनसार्न कलेजनि अथ'रिटि आरो कलेज प्रभिन्सियेलाइजेसन आरो प्रभिन्सियेलाइज कलेजाव गोदान बे माने जोंनि डिपार्टमेन्टफोरनि गोदान पस्ट क्रिएसननि थाखाय जोङो आसाम सरकारजों रायज्लायगासिनो दङ। रनज पेगु बिथांनो जोङो अलरेडि मेम'रेन्डाम होनाय दङ आरो बेखौ लानानै जों हपफुल जे बे जेंनाफ्रा गोख्रैनो जोबगोन। बिटिआर सुक्तिनि 6.3 बायदियै जोंनि जि स्कुल आरो कलेज प्रभिन्सियेलाइजेसन दंमोन, दा 10टा कलेजखौ गिबियै प्रभिन्सियेलाइज खालामगोन होननानै गिबि मन्थ्रिया बुंदों आरो जोंनियाव गासै 26टा कलेज दङ। जों बुंदों जे 26टा कलेजाबो जानांगौ। दा बेखायनो फैबाय थानाय समाव बिटिआर सरकार, आसाम सरकार, एबसु आरो थुनलाइ आफादजों ज' रायलायनानै बेखौ माबायदि खालामनाय जायो आरो कुनु कलेजा जाहाथे थालांनो गोनां जाया। टुडे अर टुमरो मोनफ्रोमबो कलेजा जाहाथे प्रभिन्सियेलाइज जायो, बेनि थाखाय जोङो बेखौ गोथौवै आरो गुवारै जों सावरायगोन। गोजोन्थों। मिडियामनि स्कुलाव आसामाव गुबुन मिडियामनि फोरोंगिरि थिसननायखौ जों एबसुआ मालाबाबो कमप्रमाइज खालामा आरो जों बेखौ मालाबाबो जोङो लुबैया आरो बेखौ लानानै सरकारनि डिपार्टमेन्टनो धेमाजि, लखिमपुर, नलबारि बा गुबुन गुबुन जायगा बा बाक्सानि राबाङाव जि दङ इमिडियेट बेखौ ट्रेन्सफार खालामनांगौ, नङाबा बेखौ बिनिफ्राय लांनांगौ आरो बिनि बदलै गोदान टिचार होनांगौ। बे बाथ्राफोरखौ जोङो सरकारनो लिस्टखौ होनाय जाबाय आरो बे मथे बियो थाबनो गोख्रैनो जाफुंसारगोन। गोजोन्थों।